नायथिंलायजाक जोंनि बुबाग्रानि रथसुआव फायमानजाक फायजाक जोंनि लिडार्स रक आइएनपि नोङो फाइसआव फायजाक टिपिएफ नोङो गोल्डेन जमातियाव फाइसआव फायजाक एबि अनिफ्राय साबेन जमातियाव फाइसआव फायजाक जोंनि आइएनपि बोरैमा थानाय ओङै ओमफ्राय अनतलासि फाइसआव फायजाक যতন আনি পাই ফেলে হামজামা মাইয়া পারে এই বড় আসক তনাই যত তাকক তৈ বুখো হাসাল তৈ সাফানি ফাইমানজাক ফাইনাই নিরাवना आनि बोखाबाय যতন खुलुमाया पारे दिनै निरावनि थानायाव किसा कक किसानाय जेहेतु दिनै बुबाग्रा फायाथ जों दिनै बुबाग्रानो नायसिंसा किसा निरावनि थानायाव कक सालायनाय होनै जेंनाय माने कक हिंखे अमाहायथि दिनै बुबाग्रा ताबक जों जरा बिचन्द्र मन'व सयाख फाइ दङो फाइटे जोङो आरो टेक्सा समायनानाय दाबो आं मिरनि थानाय कक गोसानि मुसुमानि खे अमाहायथि बोसगां चंमारि दङो जोंनि चंमारि 6 तारिख एप्रिल जों दिनै बाइकनो जों बाहायके सुइनाय जों सुइनायनि दिनै याक्सिबाय सुजुगमानाय ओ याक्सिबाय जों दिनै बाइकनो काहाके दे सुइनाय ना हायाके दे सुइनाय दाबोनि हायके कुप्लाके नक तंनाय दैमा नुयाके तंनाय लामा हायाके तंनाय दिनै तामो साख्रि बाख्रि मा थयाके तंनाय सुजुग सुबिदा मायाके तंनाय हाय होनै दे जों दिनै याक्सिबाय सुइनाय नाकि बुबाग्रानि नेतृत्व दिनै फिचारनो तै दुकाहाके सुनानाय दिनै जों सालामा सुनानाय दिनै अधिकार फिरावनानाय हाय होनै दे जों सुइनाय ओ सुइनायनि जरा जों बोसगां 6 तारिख एप्रिल जों बानाय आनि बाङै जों बुबाग्रानो लगे रनि नांगो दिनै बुबाग्रानो जों तानि लगे रनि नां दिनै बुबाग्रा बेलायके दिनै दफानो हामजागो तिमप्रासा दफानो हामजागो निराव नखना कर'नानि पेन्डामिक जराव फातार हास्टेव कलायजाक गोबां मा सामों तांनाय साखैया नायजानाय लेखा फरायनि थांनाय अमाहाय गोबां मा दिनै तिमप्रासा लुकुरक लकडाउननि जराव सामों माताया खलायै कसालायै तंमोननि जराव दिनै बुबाग्रा रांचुबा खाबोनि पकेटनि बनि कांसलि सलानि रांथि खलायै ओ जागाव जों नोगो सरकार होनै तंनाय जों बुदावै कप्लाय खाय रहमानि लिडार्स रक मन्त्रि रक एमएलए रक अफिसार रक बराव ओ जराव नांमानि चुबाचु खालिया नांमानि चुबाचु सानजा खा हेंके निने कायसा नाम्बार रय जागो हेल्पलाइन नाम्बार होनै रय जागो आ जागा कल खायदे होनै कल खाय हेंके बनि फर्मालिटी गोबां मा साजागो निने आधार कार्ड नाम्बार रदि निने तामबो होसनाय एकाउन्ट नाम्बार रदि अमाहायके गोबां मा फर्मालिटी फिलाप मा खायो किन्तु चिनि बुबाग्रानो जे बरक जे भारत हास्तिनि जे फा जागा तंथों कनामा फा तंथों सहर फा तंथों जों जालांनो हा बुबाग्रा किसा सुबा चुनाङो हाय होनै साखांके बुबाग्रा 1 सेकेन्ड सा नङा सया एकाउन्ट नाम्बार बताओ मैं पैसा भेज देता हूं होनै रय रहौ आसक चिनि बुबाग्रा कहा तिनी ब पावर करि केछि बनि पॉलिटिकल पावर करि प्रोसेसि ब आसक दरके चिनि बुबाग्रा चिनि दफानो चुबाओ गे जों बनो पॉलिटिकल पावर रनि नांगुदे नांया साबायदि नांगुदे नांया बनो जों सीएम सनानि नांगुदे नांया नांखा हेंके जों बोसकाङो आनारस मारिनो बुदवै कप्लाय खायनो नांलायनाय बनि टीम न इबेन और जागा आं मुतंगो निराव बर' आनो बुदवै कप्लाय खायबे जदि तानि के आं पासिया माने बुबाग्रा एडिसिनि सीएम मायागनाय जों बनो सीएम सनानि के कम से कम चिनि 15 ता एडिसिनि सीट मानि नांनाय के 15 ता सीट नानि हेंके निराव बर' जतनो नव तंतै चातिते निनि गातिव थांतै निनि लामाव हिंतै जों जत लुकुरावनो चिनि तिप्रासानि अधिकार किफिलै हायनो हाय मावनि बागै जों सालायवनि नांसिनाय बोसगां 6 तारिख जों अमाहाय अंलायनि नांसिनाय हाय होनै सानि नांनाय तानि के जों जेफ्राव चिनि बुबाग्रा तंगो बीर विक्रम मानिक तंगो आफ्रो चिनि दफाखौनो जों जाल करै दिनै बुबाग्रा बीर विक्रम पाइमानि यागुलो मार्जार एग्रीमेंट उमानि यागुलो जों डेमोक्रेसी बाय निनि सीपीएम कांग्रेस बीजेपी आईएनपीटी आईपीएफ होनै हजागै नों बाय आं नायस्रे लायला हा कागलायला हा हानि बांसि जों दिनै आसो कदो जों जालखे मा दङो दिनै चिनि बुबाग्रा बनो थानसाक निबिसि तै हायनो हाय इफिलै तय फायबानि बागै जतनो चापखा जत तिफ्रासा दफानो चापखा जमातिया मलसम कायपे निनि देबरमा त्रिपुरी अमाहायनो जतनो चापखा तावक जों थानसांखा के जों चिनि बोसकांनि जे अधिकार मा थाय डेमोक्रेसी राइट्स निनि गोबां मा ससियेल राइट्स गोबां मा थाय जों मानाय आनि बाङैनि राव बरावनो आं कयनि मुसु बोसकां जे 6 तारिख एप्रिल जों जतनो खातुं खाजा खलायै आनारस मारिओ ओ किला आमसानि हेंके बुदनाय ते अनेनो जागा हेंके अनचि नौनाय आइन बिदिनि हेंके दासि नौनाय आरो कराची नौनाय
ông mà hay kết chừng bút mà rồi lại này à xin đừng có bông này một số với chỉ đừng bố ba gra tông xác ta bốc phải xác chừng chót tôi nữa thì sao này chỉ mà tông lại này giờ tôi chỉ đừng bố ba gra chừng nó lấy hàm giao hơn rồi bố ba gra nó à xin đừng hàm giao hơn kết chừng bố ba gra phải xác thì này hot cái hot thì sao này chỉ với bông này sẽ bọt từ mắt sát thì sao này chỉ lại với cho này à sức coi với nữa anh có ở đây một khác gió tôi nó không may à phá rứa à bố ba gra eo blog thương